देनजारसो गावख्रुबनायानो खामानि खेला मोनदों सोरखौबा हमना लांनांगौ गावनांगौ बेनोसै माथो रावखौ मोखां नायनायाव गैया मोखां नायनायाव गैया नुबाय आपनालागै सब मर सिकिउरिटि माने पुलिस हिनजाव गावसिनि अफिसनि सोरबा बानायनायबा बेखौ मडिफाइ खालामनानैसो ए होमब्लालाय बारा मोजां लिरनो रोंखायाखैमोन बड'लेण्ड लाबोग्रा औ थेने थेने बोलो होगासिनो दं आरो मा जायो मोनथिला हायो इउटुबावसो नुबाय थायो आरो आदसा चेनेलखौ नायबाय थायो आंलाय नोंसोर बायदि एक्टरफोरखौ नाया नामा सानो आंलाय भिडिअखौ नायनो स्राव गोलैबाय ओमफ्राय मोनायाव बे लेथेर फिथेर जानोसै बेनो आरो मुङानो गय बोराय थानायब्ला माथो खालामो नंगौ खुलुमबाय लोगोफोर दिनै आरोबाव जांख्रिथायनि थैसोम 2नि शुटिंआवहाय आङो लकेशनाव दंफैयो एसे आपडेट होनो बेरायथावथाव फैबाय ओमफ्राय दा जायगायाव एसे सोलायफैबाय नैबावहाय दंमोन केम्पआ आं दाख्लै फैलाबो लुदोंमोन थाग्राफोर ओमफ्राय दा बेस्राफोर नै ओरैबायदि नैबावसो ओरै टेन बिदि फिसा फिसा गाव गावनि टेनावहाय थाजोबनो गोनां जाबाय नै हौरै माखासे लाबोदेरबाय नां भारा ओमफ्राय माबोरै मानि थाखायबो थाफैनांखो दाख्लैथ' बैयावमोन दाख्लै हराव ओरैबायदि अखा हादों औ बिदि अखा फैगोन ना मोनथियामोन नालाय तिरपालखौ ओरै खोंनानै गयजों ओरै खोंदोंमोन औ अखा हाबाय नालाय औ आचानक जादों आरो साडेनलि औ नंगौ गरम जानानै स्राव गोलैबाय ओमफ्राय मोनायाव बे लेथेर फिथेर जानोसै बेनो आरो बहुत खस्थ' जादों खस्थ' जादों नो डाउट माने नेचारखौ मिथियाना मिथिया नंगौ दा बिथांमोना नैबे नोंसोर बेयाव थासै दा औ बेहायनो थायो लाइन ओमफ्राय माखासे ओरै रानजोबनानै दं गामियावबो न'फ्राव राननानै दङ बेबायदि सहायजोबदों आरो गामियाव आदसा दे मोजाङै दंथ'यो दा जेबो जायाखै दा दे अब्ला लोगोफोर बिदिनो दिनैनि शुटिंखौहाय एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि माबायदि सिन दिनैनिया जानो हागौ बेखौहाय नोंथांमोना नायलांदो अब्ला लोगोफोर ओंखारबाय जोङो शुटिंनि लकेसनाव दिनै आरोबाव खैला मेला खाथिनि बे हाइदिद दन्दरावनो दंबाय थायो दे पिरपिलिजोंसो हाबखाबाय जों अन द वे टु शुटिं लकेसन आसल खा सालायग्राबो नै बैयाव नायलानो जाबाय हनै आसलबो नाङा बैलाव नै फैलाय सफैबाय खाथियावनो लकेसना दिनैहाय नै बेयावहाय नायदो पुलिसफोर ब्लेक कमान्ड' रेडिसो नै हबाव येस नुबाय दा गोगोमखा आदा मोजाङै सोलिगासिनो दा बरिया पुलिसफोर आसाम पुलिस नै माथो आसललै बिसोर आसल गोजा नै অলপ মিনিষ্টাৰ লাগিছে আজি এনেকা মাজত থাকিলে মিনিষ্টাৰ লাগে এনেকা লাগিছে যেন আপোনালোকে সব মোৰ সিকিউৰিটি প্ৰথম নেকি চিনেমাত প্ৰথম না বঢ়িয়া থ্যাংক ইউ পাৰ্টিচিপেট লোৱাৰ কাৰণে না আমাৰ বড়ো চিনেমাত যে যোগদান দিছে বহুত ভাল লাগিছে ওচৰৰে না দূৰত হয় ওচৰৰে না সব চিৰাঙৰে जाबाय फागुरि एरिया बङाइगाव एरिया रौमारि एरिया बेनि आरो दे गानथुल' लाबोबाय नै सिलाया डेन्जारासै नै माला बेयो रियेल जोबनो दे माला नै खेला मोनदों नै नुवाखै नायदो नै हाथेर लाजोब्बाय एबार गोगोमखा दिनैनि माबाया सिना गोगोमखानो दिनैनिया फुरा एक्सनल'खा नामा फंबाय शुटिंआ आयु बिदिसो गामिफ्राव हाबलाबायना बुसिलाबायनाया गोदोहाय बेबायदि आदसा दे मेंबाय नामा मेंथ'वाखै दा ओइ सानबेसे थांखोलै 8 दिनसो जाबाय दा दे थां हाथारनोसै एसे गेजेर नांहां जाबाय नामा थांबाय मथ'से थांबाय नों मा खालामनाय इखो ए नोंसो फोरोंग्राया गोदो लाग्रा नालाय गोरोंनो आदसा औ जायगानो जाखा जाहैबाय नै गारि गंनैया खुबके माल लाना गिदिंफाबाय थाखानांगौ जाहैबाय नै ओइ सेंग्रा गाज्लाखौसो होनदों ओमफ्राय नैबेबो नायदो नै एखे शुटिंआव बेसेबां अस्त्रफोर नांगौ जायो नै बाप ओमफ्राय आरोबाव निउ फेस दिनै लोगो मोनदों नै सासे स्टानिं बर'नि हिर' बुंबाय बेखौबो नुनो मोनगोन बेयावहाय मा होनदोंबा बियो बड'लेण्ड लाबोग्रा थेने थेने बोलो होगासिनो दं आरो मा जायो मोनथिला उनावसो बुजिसिगोन माने रोदा बर'नि माबा मा होनोमोनलाय बेखौ हाबजोबनाय आदसा दा बेबायदि पार्टनाव बाहागो लाफैदों आरो बेबो बिथाङानो मोजां मोनबाय लोगो मोननानै मोजां मोनदों बे जायगायाव
फार्स्ट टाइम फैदों जोबोर मोजां थानो फैफेरथारखायाखैमोन दा थिग जाबाय खाबु मोनब्ला बिजामादै बिजाफोरनिबो एसे नायनांसिगोन बेरायनानै बे बुंनोहाय जियानो हक दे एसे माने एदावलायबाय आरो लोगो मोनबाय थागोन औ दा दसे सम रायज्लायबाय नै आदाखौबो लोगो मोनबाय औ जोङो जेनेबा इउटुबावसो नुबाय थायो आदाखौ आदसा चेनेलखौ नायबाय थायो आंलाय नोंसोर बायदि एक्टरफोरखौ नाया नामा सानो नायो भिडिअखौ नायनो दे थेंक इउ औ केमेरामेना बेयाव थानानैहाय नाजानांगौ ना माथो आराम मोनो मालाय आरामसो मोनबावो जिरायग्रायाबो नुवाखै बेयाव जिरायनानै बेवहाय माने बे साखा ओमफ्राय बेजों नै बै ट्रेकआवहाय नायसै औ ओरै फैनांगौ आरो बेबायदि सेटिं खालामगासिनो दं दे नैबे जायगायाव मोनसे शटनि थाखाय वाव गामि नोंसोरबो गोदैजों थायोमोन नामा गोथौ न'आव थायोमोन ना ओंखाम संनो होयोमोन जि जायगायाव खना खोमसि दरसि बेफोरबायदियाव बेखौ नायनानै जेन थायोमोन पुलिसफोरा फैयोबा मावग्रोनो अ बिदियावसो थाखायोमोन बिदियावसो नानि माने पुलिसनि माबाखौ नोंसोर लिरना होबाय माने पुलिस हिनजाव गावसिनि अफिसनि सोरबा बानायदोंमोन बेखौ मडिफाइ खालामनानै एसे होमब्लालाय बारा मोजां लिरनो रोंखायाखैमोन नोंसो फोजोबना होबाय माने कालार आखिनाय होनोबा बिराद मोजां मोनो आर्टनाव इन्टारेस्टेडथार होमब्लालाय बिराद आखिनो मानो कालारिं होनो बिराद मोजां मोनो ओंखायनोथ' आखिबाय थादों नै सान्दुं गोसा लाबोनाय सान्दुंआ थिं थिंगानै गारि सायाव नांगौ जादों जाहैदों नांगौ जादों लाइफआव दादै लाइब्रबनोबो हाला औ 10 मिनिट जाया थ' बेखायनो बानायबाय नों बेयावनो बानायदों जुगार खालामदों माल्टि टेलेन्टेडलै नानिया नैबे आदाखौ नायदो नै नामा मा जानानै दं नुवाखै राजु आलिसोबाव नोंखौथ' सिनेमायाव नायनायाव पाब्लिकफ्रा नोगोद रागा जोंनायसै सैया खालामखानायसै नङा सैनाय नंला बेखौ ओमफ्राय माबोरै आदा खबरफ्रालाय खबराथ' थिगैनो दंथ'यो थिगैनो दङ एबारावहाय माबायदि जागोन बायदि मोनदों बाहागो लानानैलाय ओरैनोथ' थांनायनिख्रुइ साबसिन जागोन बायदि सानदों दा आदानो मैमोनलाय नङा आंनियाथ' रुपहिया बाक्सामोन ना बाक्सा रुपहिनि नै ओमफ्राय इसोर गासिबो नोंनि गार्डजोब नोंनि टिम देन्जारसो गावख्रुबनायानो खामानि खेला मोनदों सोरखौबा हमना लांनांगौ गावनांगौ बेनोसै माथो रावखौ मोखां नायनायाव गैया मोखां नायनायाव गैया नुबाय ओरैबायदिखा ओमफ्राय नैबे माबा जाबाय आंना सिगांनियाव सिगांनियाव दंमोन नालाय बेजों कन्टिनिउ खालामफिननांगौ बमाजों नैबे आंना माबा जादोंमोन आरोखि सेटिं केमेरा अस्टादफ्रा फंबायमोना नै दामि 30 लाख बायदि लायो होनबाय ब्रा दाखालि सोंनायाव केमेरा टिम रेडि नै ओरैहाय गावनोसैलाय बिसोर गावग्राजोब खिन्थु बिसोर लेन्सजोंसो गावो सोर रेडिखासै बे नों लानाया मा फकास ओरैहाय वायारलेस फकास बा फिदिंब्लानो बे लेन्सआ गिदिंहैयो नामा देलाय फिदिंनायलाय बा फिदिंब्लानो बे लेन्सआ गिदिंहैयो मांगोना दामाबो दामना ओंखायनो जिनिसफोरा लेन्स फिदिंग्रा बावसो नै फकास खालामग्राया गिदिंहैयो नै बे फिदिंब्लानो हरै रेडि ओरैनिफ्राय गावहरगोन लेन्सजों नै बिसोरबो गासिबो आंबायदि शुटिंखौहाय नायनो लुबैग्रा आंबो जोंहा शुटिंखौ नायनो लुबैखायो ओंखायनो नायफैदों दिनैबो दा गामिनि बाहागो लानांगौ नै बिसोरो मादैमोन बाजैमोन आदामोना बाहागो लासिगोन आरो नै नों रेडिखा दा खारनांगौ जाबाय गावलायलायनायाव खारग्रा गामिनि गामिनि जानानै गिनानै खारफानांगौ आरो गिनानै खारलाबायनांगौ बा जाबाय नै हरैहाय रेडि होलाय सिन जाहां जाबाय हरै रेडि जाहां ओरैबो नै ओरै केमेरा रेडि आदैया आंजों मोनसेल' मेलायखौ जानायाव नैबे गय जानायाव नोंजों आंजों बिराद मुङानो गय बोराय थाबायब्ला माथो खालामबावनो नंगौ गय बोराय नाम गय बोराय मोनबायब्ला माने नायनो मुंखौ होनब्ला सिनाया थारमाने गय बोराय होनोब्ला थाबनो
जोंना ओरैनो गया गोथावसिन ना मारा गय होनना बुङोब्लाथ' आरो बुंनांला आखलानो गयआव हाबना थाथारबायबा जानो साबसिन गुबुनखौथ' आं बिदि जालाबारू लोंलाबो माने बेलेग हुदा गैखाया गय होनबा फाग्ला आरो मानसिया देखायना जादों साननो हागौ खिन्थु नङा गया खुगायाव थायाब्ला गावखौनो माबा रागाव थानाय बायदि मोनो मानोथाय बेखौ मिन्थिला आरो गय जाबाथाय थान्दा औ गय जाबायबा गयखौ मोनजायोब्ला रेजेंफोरबो मोनो आरो मिनिनो मोजां मोनो आरो एसे रंजा अब्ला लोगोफोर बेबायदिनो सुटिंआ जागासिनो दङ नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि खैला मैला आमथेखा एरियानि नैबे थाइदिर धन्दर होननाय गामियावहाय अब्ला लोगोफोर जेब्ला सिनेमाया आउट जायो अब्ला नोंथांमोना बयबो नायदो अनसायदो सापर्ट खालामदो नैबे जांख्रिथायनि थैसाम 2 मुभिखौहाय